खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव थामखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माइजों ज' हगारनाय महरलान सोनाफोर दा मुगै इनफाय ब्लग्सखौ फ्राय जोबोद नायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बिनि सिगांनि ब्लग्सआव सबाय माने काहानिखौ खिथानानै बाव लाजिनाय सोमोनलायलायबाय आरोना एनिवे सोनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय नों मा बुंबाय थादों ब्लग्सआवनो बिराद जारसो बुंबाय थायो बियो हेलौ आखायानो थोला मोनथाम बेलुन लानानै सोरबा बिबारावनो होआ होगोन आङो होगोन बिमानो होगोन ना होआ वायो आइथिङा खमफुनि बा सुपार गार्ल आइथिङा याहु हाथारदों मा हाथारदों यो अन केमेरायाव एसे खम लादेरबावोसो अफ केमेरायाव बिदि रायलायनाय वाव आंबो हल केपचार खालामो बाखिथ' बिमाजों फेथेर सानसेखा आरोना ओइ आयैसो आयै होन माबा आयै होननाया सोरखौ सानो मिथिबाय आंनि बिजनिनि आइखौल' आयै सानोब्रा नंगौ आंनिनो फुल जाबाय आयै होननानै फोरोंनो रोङिया आयै दे नङा आफायालाय आफाया आफा नाङा आफाया बोरो माथो आफा नङा माथो आफा नङा दे नङा गोलोमफ्रुजोब्बाय आरोना मालाबासो आफा होनलायो ओमफ्राय दा उल्था होनग्रा जाजोबदों आयै होनबा आयै नङा होनगोन आफा होनबा आफा नङा होनगोन ओमफ्राय बिदि नङा होनबा बिदि नोंगौ होनग्रा जागोन आरोना नङाबा आयै होनसिनबा आयै होननानै बुङो आरो दा किसबामि ओमफ्राय आङो आदार मोनखांनानैसो ब्लग्सखौ स्टार्ट खालामदों नै ओंख्रिया केरेलाजों आलु एवनाय आरोना ओमफ्राय जानोबा जाजायाबा थाङाथ' बे कन्टिनिउखा दालि ओमफ्राय ओंखाम मोनजोब्बाय माने ओमफ्राय ओरैहाय दङ फिसालानि थाखाय पटल एवनानै दोननाय आरोना बेखौबो दायो फुदुंफिनलायनांगोनसो थान्दाबाथाय जाया ओरैबादि जारलाखा ओमफ्राय एसे गोबावानो जाबाय सिबाय आं बुलेटखौ साफा खालामिया आरोना दाथ' दिवालीनि समाव पट खरे बहाबा गोसोखांबा थांनोबो हागौ थांनांगौ लागायाथ' जोबखाया गोसोफ्राथ' बिरलाबाय थाखायो स्कुलफोर बन्द'बासो एसे साफ साफाय खालामनानै लाबाय ओमफ्राय बिमा फिसा खुरनानै लाबायानो जोङो ओमफ्राय जोंबो सानफ्रामबो ना बेदर जाबाय थाया जिहेतु देहानि थाखायबो मोजां नङा जानोथ' मानो हाया जानो बेदर फवासेखौलाय ओमफ्राय आयै मा पापरखौ मानो सिफायजोबखो नोङो जोंहाथ' गैला पापर बिसिनि बिब' हरनायसोमोन है मानो सिफायजोबखो नोङो आब' हरनायखौ सोनै दालिखौथ' बिदिनो लाखाथारनांगौ जेबो राहा गैया बेखिनियानो दिनै सिम्पोलसा नाहर हिट गोजा जों गासिबो ओइ नै साइकेल लायदों साइकेल लाबोखानाय फैनो लागा नङामोन आंहा ओमफ्राय दाख्लैनि मा लिरनाय मा मानाय रिपर्ट कार्डआव साइन होफैनांगौ नालाय ओंखायनो फैथारनांबाय आरोना साइकेला सेन गबोदोंनो बेस्रा दैब' जाग्रा दैबाना जाग्रायावनो गदों जाहैदों आरोना दै गोनाङाव हरजानाय नंला बोरैबा दैया गोथौ जाथारो साइड लानायाव रोङाखै बियो केटेक काटाक जानानै गखोना माखो होफिनाखै मानोथो नोंलाय दे टाइमा दिनै सर्टआवसो सफैखादों दे सोदो जेबो नङा दा देरथाल'सो जादों बिमाया स्कुटि बोराय लाबोखादों थांगोन जाय थारैया थांगासिनोथ' दै गेजेरावनो गदों आफा हे भगबान दै मोननायनि आगोलावसो बहाय बोरै थांनाय नोङो जुथाया ओमफ्राय सियाखै ओमफ्राय अबायसो गानहैफिनखो नों थोद मा गफेरा साइकेलाबो गोदाव सोरावलाय ओमफ्राय सिदा सिरि सनाफोर आं भिडिअखौनो मा होननानै बुंबावनो एकदम बिदाखौ टिउसनाव लायफिननो लागा समावसो लायफिननो रोंबाय आरोना आंबो देहाखौनो मोजां मोनाखै आरो फिसाजो बामजाबाय थानानै सिङानो गैला आंना ओमफ्राय नोंसोर आंखौ सोरबा रायनोबो हासिगौ आङो 1 सेकेन्ड फुजिमोननि न'खौ भिडिअ खालामबावबाय जिहेतु दिवालीनि साजायनायखौ आं देखायनो लुगैबावबाय आरोना बेखौबो आं सानबाय जों खाथि खालानि लकेलासो नुयो सासे सेलिब्रिटिनि न' नङा होमबा फुजि एक्ट्रेस जाय नायनो लुगैया जाय नायनो लुगैयो बे नायसिगोन होननानै आङो भिडिअखौ लाफाबावबाय आरोना आं दाख्लैनो गोसोआव साननानै दङमोन दिवालीनि साजायोबा आं खनसे भिडिअ लाबावगोन होननानैहाय ओमफ्राय ओंखायनो लाबाय मैया साजायगोन
फैगोन ना माखाथाय आं मैया बेसेबां फैयाखै मेथाइ थाखानायखाय माने फिसाजोआ मेथाइ बियाखै नालाय दखानसिम फैनाय जायाखै दा टिउसन गनानैहाय बिसोर सानैबो गथ'फ्रा माने दखानाव मेथाइ बायबाय नालाय आंबो न'खौ लाफानाय जाबाय नै ओमफ्राय बैजों फुजिया खावब्ला ओंखारबाथ' सेसमोन आरोना आङो मालाबा मालाबा नुहुरोबो ओमफ्राय नै बियो बिसिनि किटचेन आरोना मालाबा बिबार मालाखौबो नुहुरो टाउननि नजाराफ्रा सनाफोर नायदो अ माय गड नायनानै आंबो केपचार खालामनो लुगैबाय आरोना जोंनि न' है बाबा जागोन बेबादिनो होनदोब्रा ओमफ्राय लास्टाव मोजां होनना लानांगौ ना सिदा सिदा टिउसननिफ्राय फैनानै आरोना आं मालिकफोरजों नुजाबा होसो होसो बुजासिगोन आरोना ओमफ्राय देखायदोंसै आङो सनाफोर क'क्राझाराव जोंनि दिवालीनि नजाराया बेबायदि होननानै आरोना नै वाव देनां नों बानायगोन बाबा आर इउ सियर अके आं नेबाय थारमाने सोनाफोर जोंनि टारगेटआव मोनहैयाखै नालाय लामा लामा जाखिनि आं नायलांदों मोजां मोनलांदों बेखौनो आङो भिडिअआव एसे लाफालांदों नै फेशन वर्ल्डखौबो बिराद सुन्दर साजायदों बे फेशन वर्ल्डआनो जाहैबाय फुजिनि दखाननि हेल' लेडिसनि अपोजिटआव आरोना बेबो बेखौ मेनसन खालामबाय थायो बेहाबो बुङो फेशन वर्ल्डनि अपोजिटआव होननानैहाय दिवालीनि समावबो SBI ATMफ्रा नै गोथै बारि गोजा आरोना थैखागासो आपडेट खालामग्रा मेसिनाल' ख्लाब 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 जोंलागासिनो बैनियाबो गैया ट्रेननि खाथिनाबो आरो नैबेबो गैया देखो रायजोफोर थै थाङै थुङै एगजिस्ट बिङावनो फैबावबाय नै मोनोना मोना दाख्लैथ' बेयावसो मोनलांदों फैदा फैदा मोनबाय सिबाय बेयावसो आरोना फैदा नायबाबो अहालाहाय आङो लाइटिंफोरखौनो आरोना एकदम बिउटिफुल लाइटिं नुफेरैनि फिसा होननायसो जानोसै एटमखौ मोननो लाबायना কত প্যাকেট খোলা নাই অটো প্যাকেট লাগবো না রে দাদা ওটা বেশি হইব খোলা আছে এই যে কত ওগুলা খোলা না দিয়ে এই যে প্যাকেট দিয়ে দেই কত ওইটা প্যাকেট কত প্যাকেট সবগুলো আছে না কত ওইটা প্যাকেটে কোন নিলি না আমি লায়া গলিয়া এটা 200 টাকা হে রাম কি কই ओमफ्राय न'आव फैनानै लाबोफानाय सिंग्राजों साहा पानि लोंखांनानै दसे उनावनो ओरैबायदि अखा हाबाय माने सिदा सिदि आङो बमा फाननाय दखानखौसो गोसोखांबाय आरोना हुलुस थुलुस जाबायदां साननानैहाय बिराद हाखादों अखाया नै दोंजुब आरोना खटखरियानो हानानै होदों जोंबो देरि खालामबाथ' अखाखौसो लोगो मोनसिगौमोन सानलायलांबाय आरोना आङो एसे बारबो स्रो बारदों थान्दानो बरिया आरोना बेनिफ्राय आं नै गाखोग्राफोरबो सुदोंमोन मा जाबावगोन ओरैनो आंहा दहायनि जि सुनायफोराबो रानाखै दिना दहाय ओमफ्राय बारा थिग नङा नै दुरुङानो फुरा जि गोजा आरोना भगबान ओमफ्राय चालु दे हाथ में क्या रे ए देख' लोगोफोर नायदो ओरैबादि फाल्टाइम ओमफ्राय अहा मोननाय नोङो बेखौसो दांखुमा खागासिनो दङ बिमाया ओरै ओंखाम संग्रायाव खामानि मावदों ओमफ्राय फिसालानि आखला नायदो लेखा बोलादों फारसेथिं ए बाबा मोजां फरायनानै मोजां साख्रि लानो हायोबा बाबा नोङो बेबायदि फैसाया नोंना अरिजिनेलि बेबायदि फैगोन मिथिबाय बाबा टेबोलानो बुंजोबगोन ओमफ्राय दा नों बेबायदि थायोबा नोंना बिदि जेबो फैनाय नङा बाबा दे ए दुप्लिकेट फैसाखौ नों लानानै थानांगोन बुजिबाय मोनथिबाय नोंनाबो खामायनायनि दिन फैगोन स' बिनि थाखाय नों मोजां मटन तैयारि खालामनानै ला जुदि नों आसलि बेबायदि नांगौबा जाबायना दोनदो बेफोरखौ साइडआव दोन टेबोलाव दोनना आं होनखायोना बिराद फरायनायाव माने ओरैबादि गावजोंसो जथाबनांगौ एखमबा लेखानि फोरोंनो जथाबनांगौ एखमबा डिउटि होनो जथाबनांगौ नै डिउटि आंना बेबायदिखौबो होनांगौ दोनदो प्लिज हरदो आं लाथ'नोसै दोनदो फरायसिगोन फरायदो आबा दे हामा सोर बुङामोन बाबुआ बिराद अनथावथाव दद्र' नायदो नै 500 माबा 400 500 200 अबे मोना नों अबे मोना लोगोफोर माने माबा मोनसे जानानै मोनो खोमा आसार उसार लोगोफोरा बेखौसो होबाय नोंना आगोर नोङो मोजां मटन मोनसे खोथा खोनासं आगोर नोङो मोजां मटन लेखा फरायाबा जेबो उनाव नों जेबो जाहैनो हायाबा बाबा लोगोफोरनिफ्रायनो बिदि सोरनाबा 500 सोरनाबा 200 दाहार लानानै सेला जागोन मोनथिबाय स' बेफोरखौ बाद हो फरायदो आबादो सना हामा भगबान गाबोन फुंसिमाव बेबा अखाया बास चालुयैनो थाबाय थागोन ना मागोन सेस
ओमफ्राय आङोथ' बांसिनानो मोनानि आदारखौ देखाया नायदो जोंनि मोनानि आदारा जि आलाय सिलायसो आरोना बे साराया ओमफ्राय दहाय सानसुआव पटल एवनायमोन बेवहायनो आलु भाजा एवगोन आङो ओमफ्राय बेजों लोगोसे प्लास खालामगोन ओंखामखौ आरोना ओंखाम गोजांखौ मतलब आलुजों ओंखाम भाजा होननाय जादों खनसेनो जेबो एवबाय थाला बेखिनियानो जायो जाबजोब आरोना बेनिफ्राय नै अखाया दासिमबो गाराखैमोन कालिया जानानै दङ बिराद थाम्फै हाबो खोरखिया मारियाबो जाखाया आरोना बिसास खालामनाय नङा वालखुरि थानायबा वालखुरि देखायनो हागौमोन 12था बाजियावसो बे भिडिअखौ लाबोलायबाय आङो माने नै ओरैबादि लेथेर फेथेर दङ आङो किटचेनाव खामानि मावाबा जाया आरोना 12थाबाबो ओरैबो नै खुखार सुखार गोलैहाबनानै दंजोबो एकदम जानाय लोंनाया आरोना हा सुपार फास्टनि एकदम सुनानै लाजोब्बाय एबार गैला थुलु फुरा सक सका फुगारजोब्बाय जेबो लेथेर फेथेर बुस्थु गैला आंनि बुहुमाव दिनैनि थाखाय आरोना माने सनाफोर ओंखाम एवनाय जाखांहां जानायावनो फिसाजोआ सिखारदों स' फोल्लाब फोथाब गारनानै आङो फिसाजों बिसिनायाव थाहैनांदों आरोना बेनिफ्राय एसे नोंथांमोननि भिडिअ नायबाय फिसाजों थायै थायै बेनिफ्राय माला जि दो थांखो 12था जालायबासो आं दुब्बुं सिखारनो रोंदों आरोना माने खामानि थाबाथाय बिदिनो आंना गोदो उन्दुलांनो रोङा आङो मालाय गावनो बोरैबा हारसिंनो फटखरिया सिखारफ्रांलाबाय थायो ओमफ्राय दा 12थासोआव अखाया गैला खयथानिफ्राय बन्द' जाखो आं बेखौबो मिथिला आरोना ओमफ्राय सोरबा सालायलांसिगोन जे मा फाग्लि 12था 1थायावबो ब्लग्स बानायो हराव होननानैहाय ओमफ्राय मानो बानाया जानो जिहेथु आंहा खामानिसो ओंखारदों नङा होनब्ला बेखौसो आं शेयार खालामदों बेनिफ्राय जाय साननाया सानसिगोन आरो ओमफ्राय मालिकफोर थायोबा बेयावनो जुदि खुथुं खाथां 12थायावसो 1थायावसो बियो थोरसि लथा सुयो ओंखामफोर सङो बेफोरबायदि होननानै दावराव जालायनाय जागौमोन आरोना स' दा रावबो गैया मालिक गैया नालाय आजादि आरो 12थायावबो 1थायावबो आंनि खामानि आं मावगोन बेफोरखौ खुनु माबा गैया आरोना लिमिट गैया आंना ओमफ्राय सनाफोर भिडिअखौ सोरबा गाज्रि मोनबायबा मोनबायसै मोजांबा मोनबायसै सोरबा साननोबो हासिगौ बे सासे एक्ट्रेसनि न'खौलाय बेसेबां देखायबाय थादों होननानैहाय थ' आंबो टाइम लानानैसो टाइम देखायनाय जायो बेनिफ्राय सोरबा नायनोबो मोजां मोनो नङा होमबा नायनोबो लुबैयो खुन गाहा गोजाननि मानसिफोर दं नङा होमबा सासे सेलिब्रिटिया न'खौ माबायदि साजायदों दिवालियावहाय बेफोरखौ नायनो लुगैयोना जोंबोथ' नायनो लुगैयो दा आलदा मानसिनि आलदा एक्ट्रेसनि न'फोरखौ जोंबो नायनो लुगैयोबा सोरबा गिदिर मानसिनि न' होनबा नायनो लुबैयो नों आंनि मामुलिसा न'खौथ' मारगुलि आरोना ओमफ्राय आंबो शेयार खालामफाबाय आरोना जायफोरा नायबायसै नायाखैबा नायाखैसै ओमफ्राय मोनसे खोथाखौ खिन्थागोन आङो दिवालिनि नामै आरोना दहायनि बमा लाबोनाया फुरा 400नि बमा लाबोनाय जादों आरोना 400आवबो जेबोखौनो मोनवा होननानै बुंजासै रकेट टकेटखौनो मोनबोआखिसै आरोना गथ'आ रकेट बिबाय थादोंमोन दामाबो बारा ओमफ्राय आं नांला गावबो रोङोना रोङा लोगोआवबो रावबो गैया आंबो गावफेराखै रकेटखौहाय होननानै आरो ओमफ्राय आं होआसै आरो 400 जाखाबाय आं खर'आनो गरम जाखाबाय 400 उफ जोंहा आरो गोदो 30 थाखाफोरनि बमा मोनबा बेखौनो हथ' साननै गाहाम थिनानै गावोमोन दा 400नि बमाया नायजालानो आरोना बिफायाथ' आरो सोंहरबाय थायो बेनो उकसाहरबाय थायो फिसालाखौ रकेट बम लाबाखै कलगास लाबाखै उमुक लाबाखै थुमुक लाबाखै होनबाय थायो बिफा बुंनाय हिसाबै आङो लाबोजोबबाथ' 2-3 हाजार खारगोन आरोना बिनि मथेबा दिवालिया माने बोसोराव खनसेल' फैयो बायनानै हो माबा इन्जय खालाम होननानै बुंनाय जादों आरोना ओजों फारसेथिं गाव गैया मा गैया गोसोआनो माथो होनना बुंबावनो सनाफोर अब्लाबो बिदिनो ओरै जोंथि जोंल' नायदा खालामनानै गोसोखौ एसे आंबो स्रां खालामनानै लाबाय आरोना ओमफ्राय फिसालानि लाबोनाया 400 लाबाय आरोना सोरहा फिसाफोरनि बेसेनि बमा बायना होखो बिसिबां लांफांग्रा कमेन्ट सेक्सनाव गारना होलांबानो जाबाय आरोना जोंना माथ्र 400निल' बेखौनो आं अभारद्रायसो मोनबाय बेनिफ्राय दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै आङो हराबो थौबाय ओमफ्राय जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फुरायै नायलांबाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' थेंक इउ सो माच